बे ना बाजार होननाय बेनो ना? ना बाजारा बेनो दा? ना बाजार? औ। ना बाजार? ना बाजार? ओंखाम होननाय बेनो दा बाजार माबाया? माजबाद? माजबाद? औ माजबाद बियो। दालाय गुबुन ना ओंखाम होना? हा? जोंनि बर'आवहाय जोंनिथिंहाय ना ओंखाम होनना बुङो होननायालाय। माजबादा बेनोखा? आदसा ओमफ्राय दिनै हाथायमोन ना? दिनै नङा दा नों रबिबाराव साबो जायो। आदसा दे बावनो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्य जायगाखौ एसे असिना मोनदों आरोखि ना थारमाने जोंनिया जाबाय क'क्राझार औ एसे असिना मोनदों ओंखायनो रिजार्भ नङा बेरायनो औ सानै सिख्लाफोर गैयालै जोंनावहाय खत्म बाय बाय टाटा नङालै सिखाव नङाब्रा जोङो औ जोङो ओरै एसे ससेनिफ्रायनो थांबाय खननै फैफिनबाय थारमाने एसे सिनाखि थायोब्ला एसे बर'फोर नुयोब्ला एसे रायलायनो मोजां मोनो दे थेंक इउ